नोंथांखौ I.B.Gospel मिनिस्ट्रि बरायनानै लाबाय लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ, आंबो दिनै इसोरनि मोजाङैनो दङ। जोङो दिनै फोथाराव फैदों, जे माइ गायग्रा फोथाराव। बे माइ गायग्रा फोथारावनो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ एसे लाबोनो नागिरदों। बेयो गायनाय फुनाय बोथोर जादों, दैज्लां बोथोर। जोङो मावनानै दांनानै जाखानो नांगौ मानसिया। बेनिखायनो जोङो फोथाराव जोङो माइ गायनायखौ नायनो फैदों। लोगोसे नुनाय आंखौ मिनिनाय tuh dia sampai ayo tuh sampai tuh Hai लोगोफोर, जोङो दिनै माइ गायग्रा दुब्लियाव फैदों। माइ गायनाय जोङो नायनो फैदों। जे जोङो दैज्लां बोथोर जानायखाय बे जोंनि आसामाव थानाय गासै गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्रा बयबो माइ गायो। माइ गायनानै बे समावनो जोङो बुथुमनानै लायो जोंनि आबादखौ। बुथुमना लानानै जोङो आरो मेसें बे समाव जोङो हानानै आरो जोङो जमा खालामनानै जोङो जोंनि जानो नांगौफोरखौ जोङो बुथुमनानै लायो। बे दैज्लाङा थांब्लाथाय जोङो माइ गायनायनि जोंहा बोथोर गैला। बेनिखायनो बे समा जाहैबाय जोंनि जानो नांगौनि थाखाय मावनानै बुथुमनानै लाखानायनि सम। सोरबा बेवहाय मावनानै बुथुमनानै लाखायाखैब्लाथाय जे बिथांमोना हयथ' बायनानै लानांगोन मालायनिफ्राय हाथाय बाजारफ्राव सोरनिबा बिथांमोना बायनानै लानांगोन, अब्लासो मोनगोन। नाथाय जायफ्रा गायो बिथांमोना बे गायनायनिफ्रायनो बुथुमनानै लानो हागोन। जे मोनसे कुइसन सिखांथावथाव, जे मानसिया मावाब्ला मोनजाया नामा? जे मावनानै मानसिया मावनानैसो जानांगौ नामा? मोनसे कुइसन सिखांथावथाव। जे एसेबां खस्थ' मावनानै जानांनाय इसोरा जोंखौ मानो बेबायदि हरखो? जोंखौ मानो बेबायदि हरखो? एसेबां खस्थ' मावनानै जानांनाय मोनसे कुइसन सिखांथावथाव। नाथाय बेखौ जोङो बाइबेलाव नायोब्ला रोखायै मोननो हायो जे मानसिया गिबि गिबियाव मावनानै जानांनायनि गोनांथि गैयामोन। मावनानै जानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। मानसिया इसोरनि हुकुम बारसिनायनि थाखाय, जे इसोरनि बाथ्रा मानिनि थाखायसो जों मानसिया मावनानै जानांनाय जादों। गिबि मानसि जे आदम आरो हवा, गिबि गिबियाव इसोरा सोरजिदोंमोन। जे गिबियाव आदमखौ सोरजिदोंमोन आरो बेबायदिनो आदमनि उनाव हावा हिन्जाव मानसिखौ जे आदमनि खामिहारा मोनसे बहननानै दानाय जादोंमोन। आरो बेबायदिनो बिसोरखौ एडेन बागानाव दोनदोंमोन। एडेन बागानाव दोननाय समाव जे बिसोरो, एडेन बागाना जाहैबाय मोनसे बिफां बागान,
जाय बिफां बागानखौ इसोरानो जे सोरजिनानै होदोंमोन आरो बे बिफां बागानाव थानानै बिसोरो इसोरनि गायनाय बिफांनि फिथाइखौनो खायै खायै मोनजाबाय थायोमोन। बिसोरो निजा गाव परिश्रम खालामनानै जानो गोनां जेबो गैयामोन। जोङो मानसिफ्रा मावनानै जानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। जे गिबि मानसि आदम आरो हौवाया इसोरनि गायनानै होनाय, इसोरनि सोरजिनानै होनाय जे बिफांनिफ्राय फिथाइखौ खानानै जाब्लानो जायोमोन। बेवहायनो बिसोरो थाबाय थानो हायोमोन, जेबो मावनो गोनां गैयामोन। नाथाय आदम आरो हौवाया जों बाइबेलाव जागायजेननायाव नायबा मोननो हायो जे इसोरनि बाथ्राखौ बिसोर मानियाखै। बागानाव थानाय गासै बिफांनि फिथाइखौ जानो होदों। बेनिफ्राय फांसे बिफां दंमोन, बेखौ बादा होदोंमोन। बे फांसे बिफांखौ नोंसोर जानो नाङा, बेखौ जाबाथाय थैगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय आदम आरो हौवाया मानियाखै। बे फांसेनि बिफांनि फिथाइखौबो आदम आरो हौवाया बिसोरो जादों। बिनि थाखाय बे आदम आरो हौवाया एडेन बागाननिफ्राय होखारजाहरदों इसोरजों। जे बागानाव बिसोर थांफिननो मोननाय जायासै। आरो बागानाव थांफिननो मोननाय जायैखायनो बिसोरो गाव हारसिङै गावनि थांना थानांगौनि थाखाय मा मावनानै जानांगौ बेखौ साननो गोनां जानायसै। आरो बिसोरो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जे आबाद मावनो गोनां जानायसै। बेबायदिनो दासिमबो मानसिया इसोरनि बोसोनखौ बारसिनायनि थाखाय आरो मावनानै जानो गोनां जादों। जों बेखौ बाइबेलाव नायबा मोननो हायो। जे जागायजेननायाव जोङो रावबो मावाबालासिनो मोनजाया। जे बुहुमाव जोनोम जानाय साफ्रोमबो मानसियानो गोब्राब खस्थ' मावनानै जानो नांगोन। आबादारिफ्रा आबाद मावनानै बुथुमनानै जानो नांगोन। आरो बेबायदिनो साख्रि आवलाफ्राबो बिसोरो अफिसाव बेबायदिनो खस्थ' खालामनानै, मास्टारफ्राबो बेबायदिनो स्कुलाव खस्थ' खालामनानै साफ्रोमबो मावनानैसो जानो नांगौ। बाइबेलाव नैथि सोलोंथाइ 3:10 बुंदों, सोरबा मावनो बायोब्ला दा जाबो होननानै बुंदों। माने मावनो बाब्लाथ' उफाय गैया, जे जानो नाङाबो बेबायदि जाहैगोन। जे नों मावाब्ला माखौ मोनजागोन बेबायदि आरो। बेनिखायनो गोथार बाइबेलनि नैथि सोलोंथाइ 3:10 सोरबा मावनो बायोब्ला दा जाबो होननानै बुंनाय जादों। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुं माहारिफ्रा गाव गाव थांना थानांगौनि थाखाय जोङो मावनो नांथारगौ। मावाब्ला जोङो राननानै बा उखैनानै जोङो थानांगोन। नोङो उन्दुनानै समखौ हगारोब्ला नों हावरिया जागोन। मावख्रुबदो, नोङो आग्लाय बिग्लाय मोनगोन होननानै बुंदों। जे जोङो उन्दुनानै समखौ आगारहरोब्ला जोङो हावरिया जागोन। जोङो मावख्रुबनांगौ, अब्ला जोङो आग्लाय बिग्लाय मोनगोन। बे खोथाखौ गोथार बाइबेलाव बोसोन बिजाबाव रोखा बुंदों। जोङो दा थांनो ओंखारबाय। जोङो न'आव थांनोसै। दुब्लिनिफ्राय जोङो दा थांनो ओंखारबाय। लेवारनो? बबेयाव लेवार दं? सोरानि दुब्लि इयो? बबेयाव थांनो? थांसै?